सासे हिन्जाव मानसिनि उदैया 2 मासाव मालाबाबो गिदिर जायानो दिनै नोंनि एक्स गार्लफ्रेन्डखौ दिनै नोङो एसेबां नोङो भाइरेल खालामबायब्ला दे मानिबायानो आं नोंनि गार्लफ्रेन्डआ सासे गाज्रि मानसियानोमोन अब्ला दिनै नोंथ' मोजां मानसिमोन नोंथ' भाइरेल खालामनो नाङामोन सासे सिख्ला मानसिनि इमेजखौ एसेबां नस्थ' खालामनो नाङामोन नों जुदि क्षमा बिया नोंखौ 24 घन्टानि गेजेरावहाय नोंखौहाय केस हैगोन आं नों जुदि क्षमा बिया नोंखौ केस हैगोन आं दिनै जोंनि बर' समाजा ओरैबादि गियानि जालांबायना ओरैबादि गियानि गुनि ओरैबादि गोजौ लेभेलाव थांबायना जे सोर गुन्डा बे मैदोम बसुमतारी ना मा बसुमतारी गुन्डा नों नम्मानि उदैनिफ्राय जोनोम गिबियावनो खुलुमग्रोबाय साफ्रोमबो रायजो नोंथांमोनखौ आं गिबियाव सिगां समाव मोनसे भिडिअ क्लिप होखाबाय बे जाहैबाय मा जेम्सनि आरो प्रिति नार्जिनारिनि नोंथांमोना नुखादों ससियेल मिडियायाव आं मैयासो हरनि 11:30 आङो नायसनदों भिडिअफोरखौहाय आंनाव बिदि फैयाखैमोन माने रेकमेन्डेसन खालामबाय नालाय आं नुफैबाय ओमफ्राय नुबाय मा जालायखो होननानै ओमफ्राय आं क्लिक खालामनानै आं प्रिति नार्जिनारिनि भिडिअखौ नायदों आरोखि आङो बिथाङा हगारदोंमोन जे दिनै एनिथिं एन्डजों हाबा जानायनि मेन काहानिखौ दिनै बिथाङा बुंफुनाय बायदि जाबाय आरोखि दा बिनि सिगां आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों जाय मानसिफ्रा प्रिति नार्जिनारि आरो एनिथिं एन्डजे ब्रादारफोरनि हाबाखौ लानानै बिसोरनि जोनोम जानो नागिरनाय बेखौ माने लानानै माखासे बाथ्रा बुंनाय मानाया बिदि फार्स्ट बुंजेननाय मानसियानो गोरोन्थिखा आं बुंगोन आरोखि जाय मानसिया एनिथिं एन्डजेनि माने हाबायानो 6 मासल' जादोंमोन हाबानि 6 मासनि उनावनो दिनैबो गथ' जोनोम होबाय माबानानै बुहुत मानसिफ्रा ससियेल मिडियायाव लिरदों फेसबुक प्लेटफर्माव लिरदोंमोन बेबायदि माबा लिरग्रा मानसिफ्रानो बिराद गिदिर गोरोन्थिखा बिसोर मारै लिरनो हाखो स' मालायनि जेनेबा संसारखौहाय मा दरखार दं बुंनांगौ जेनेबा बै बुंग्रा मानसियाबोथ' सिङाव बेसेबां गावबो बेसेबां गेसाव दङ बेखौथ' मिथिया जानो हागौ जेनेबा जों मिथिखाबाय सिगाङावनो दिनै जेनेबा प्रिति नार्जिनारिया फोरमायनाय बायदिब्ला सिगां समनिफ्रायनो बिसोर रिलेशनशिपआव दंखायोमोन आरो माने कर्ट मेरेज लानो थांलायनानै एनिथिं एन्डजेनि बिमा बिफाखौ लिंहरलायनायनि खोथा उनावसो थांनानै मिथिबाय एनिथिं एन्डजेनि बिमा बिफाया फैयाखिसै दुखु मोनदों मानो दुखु मोनदों धर्मनि थाखाय ना मानि थाखाय दुखु मोनदों बे गासैबो बाथ्राखौ बुंबाय जुदि एनिथिं एन्डजेनि बिमा बिफाया जुदि गनायदोंमोनब्ला प्रिति नार्जिनारिखौ जेन'बा हयथ' हाबाया एनिथिं एन्डजे न'आवनो जानांगौमोन बा दे प्रिति नार्जिनारि न'आवनो जाबाय नाथाय एनिथिं एन्डजेनि बिमा बिफाया थांनांगौमोन ना आशीर्बाद होनो मानो थांदिया बे मोनसे गोबां काहानिफोरखौ दिनै थायो बयनिबो लाइफआव लाभ मेरेजआनो जाथों मानो एंगेज मेरेजआनो जाथों मानो बयनिबो लाइफआव दुखुआ थाखायो माबा मोनसे काहानिया थायो बयनावबो नाथाय बेखौ सोर जेनेबा समाजाव ससियेल बिजोङाव फोरमायनानै मा लाब जानो रावबोथ' जेबो प्रब्लेम मिनिगोनसो मानसिफ्रा जेरै दा बिसोरखौ मिनिदों प्रिति नार्जिनारिखौ मिनिदों एनिथिं एन्डजेखौ दिनै बुंनानै मिनिदों मा दरखार दं जाय मिनिग्रा जाय बुंग्रा बिसोरबायदि मानसियानो बांसिन बिसोरबायदि बांसिनानो सिखावसिन जायो होननानै जों बुंब्लाबो बांद्राय मोजां जानाय नङा होमबा जा बाथ्राया जाहैबाय मा मैया आं दहाय माने ससेबो होखांखाबाय आं बाहायसो नुसनदों जेनेबा जेम्स ब्रादारनि बुंनाय बाथ्राखौबो आरोना 2 मासनि गेजेरावनो उदैया एसे गिदिर जाबाय होननाय बाथ्राखौ माने बिमा बिफायाबो शक जादों बिमा बिफायाबो आसुरित मोनदों होननाय बाथ्राखौ दा हारे बाबा दिनैनि थारिखआवथ' जों गोसोखौ मा हामबा मोनदों बिथांमोना कर्ट मेरेज जाबाय कर्ट मेरेज जानायनि उनाव जानांगौ बिथांमोना रिलेशनशिपआव थाबाय बेफोरबायदि सोमोन्दोआव थाबोबाय आरो बिथियावनो लासैनो जेनेबा बिसोरनि माना बारायै फैनायखायनोथ' जेनेबा बिसोरो माने समाजाव खिथानांगौनि खाथियाव बिसोर जेनेबा हाबाबो जाबायना हाबा जानानै दिन्थिबाय हाबा जाबाय बेनि उनाव जाबाय बे आरोना बाथ्रा दा बेवहायलाय मा 6 मास मा 8 मासनि बाथ्रानि बुंनांगौ दरखार दं जायनि उनाव दिनै दा प्रिति नार्जिनारिया मा बुंनांगौ बायदि जानानै फैगोन प्रिति नार्जिनारिया दिनै बायद'थायावसो दिनै बे बाथ्राखौ बुंदों जानो हागौ बियो सोरखौ जेम्स ब्रादारखौहाय गावखौ सानाब्लानो गावबोथ' सिगां मोनसे समाव बिदि भाइरेल जादोंमोन माबा जादोंमोन भाइरेलखौ सोर खालामा नों गावनो खालामदों बे खोथाखौ दा बुंनानै होबाय हनै दा बेफोरबायदिनो जायो आरो बाथ्राफ्रा ओंखायनो गावनिखौ माने जेन'बा दोनखोमानो नागिरनानै सोरखौबा आसि थुयै बुंनायाबो मोजां नङा आरो सोरबा इसिबां बिदि कमेन्ट लिरदोंबाबो कमेन्टखौ लानानै मालायनि हाबा जानाय मालायनि जेन'बा गथ' जोनोम होनाय 1 मासावनो जोनोम होथोंना सप्ता खनसेयावनो जोनोम होथोंना बिथांमोनाबा मा कन्डिसनाव हाबा जादों माब्रै जादों बिसोरनि फेमिलि बेकग्राउन्डआ मा बेफोरखौथ' जों मिथियाना जेरै जायनि कलाव दिनै बिथांमोना होनदों जे एनिथिं एन्डजेनि फेमिलिया माने प्रिति नार्जिनारिखौ हयथ' बिहामजो महरै गनायनो हायाखै मा जाहोनाव मिथिया आरोना जायनि कलाव बेखौ दिनै प्रिति नार्जिनारिया बुंफुनानै होदों
नोंथांमोना मैया नुखाबाय बे आरो बे बाथ्राफ्रा ओंखायनो गतिके जोंना बिदिनो आरोना मालायखौ माने सोंखारिनानै मालायखौ माने मालायनि सायाव बाथ्रा बुंनानै मालायनि इमेजखौ बरनाम खालामनानै गावखौ जेब्लायबो सादुआव दोननो लानो नागिरो खिन्थु आं दाखालिनिफ्रायनो आं जेबो बुंखायाखैमोन ओमफ्राय सोरबा मैदोम ना मादों मिथिया बे मा बुंदों बेखौबो आं नुखायाखै बे मा बुंदों बिनि भिडिअआबो आं नुखायाखै फेसआव दिनैसिमबो आं दा प्रिति नार्जिनारि बुंनायावसो आं दा मिथिनो मोनदों आरोखि बे मा बुंदों बेखौहाय खिन्थु आं सोर मैदोम फैदों आं बेहाय इउटुब चेनेल दं नामा बेखौबो आं मिथिया आरो बे आरो बाथ्राया जेखियानो जायाथों मानो नोंनि जिउआवबो काहानिफोर थायो गुबुननि जिउआवबो काहानिफोर थायो स' बेफोरबायदि काहानिफोरखौ जोङो समाजाव बुंफुनानै होनानैबो जोंहा जेबो फोन मोना जोंहा जेबो लाब मोना जोंहा जेबो प्रफिट जाया इभेन नोंखौ जोंनि समाजा मिनिगोनसो जोंनि समाजा नोंखौ मिनिगोन हामदों मादों हेनथेन थेनथेन अनेक जाथखो साबेसे मानसिया मोजां बुङो दे 2% मानसियाल' मोजां बुंगोन 2% मानसियाल' मोजां बुंगोन थिग दं मोजां आशीर्बाद होगोन बिदि आरो आशीर्बाद होनो नालागै जेनेबा हमनानै लादो प्रिति नार्जारियानो एन्टिं जेनेबा 6 मासनि गेजेराव दे गथ' जोनोम होबाय नों बेखौ मोनदांनो हाखाबायना 6 मासनि सिगांनिफ्राय बिसोर रिलेसनशिपआव दङ होमबा बै समनिफ्रायनो बेफोरो फैखानाय होननानै बेखौ जों हमनो हाखाबाय आरो बे हमनो हाखानायलाय जों मा दरखार दङ इसिबां भिडिअ लाबोलायनानै दिनै दा इसिबां हांगामा जानाय गोनांथि गैयामोन ना दा बेफोरबायदि गोनांथि जाबाय दा हनै ओंखायनो जोंनाव बिदिनो आरोना ओमफ्राय बेफोरबायदि भिडिअखौथ' जों बुंथ'नो हाखाया ओरैबायदि बिथा माबायदि भिउ जायोथाय माने मानसिफ्रा मानोना बिनिफ्रायनो जों हमनो हायो मानसिफ्रा बे माबायदि भिडिअखौ बांसिन नायो मा मिन्थिनो लुगैयो माखौ नायो माबा मोनसे मटिभेशनेल भिडिअ बानाय थुलुंगाथाव माखासे माने भिडिअ बानाय बेफोरनि सायावबा भिउआ नोङो बाहा नायनो मानोना बिदिखौ रावबो नाया देट मिन्स बयबो एक्सपार्टखा रोंखा राखाखा रावबो रावनिबो माने अपिनियनखौ नायनो गोसो गैया बे आरो खिन्थु भाइराल होननायसाय नायनि बे भिडिअआ बेसेबां भिउ जायो बे आरो बाथ्रा फुरा मानसिफ्रा बिदि खालामगोन दा जालायबाय नै दा उथु होलायबाय थाबाय दा ओरैनो दा एनिथिं एमजिआबो गावनि एमजि एनिथिंआवहाय पस्ट खालामनानै भिडिअ मोनसे लाबोनाय जाबाय लाबोनो गोसो गैयामोन खोमा बेस्रा दिनै लाबोनांगौ जानानै फैबाय सिरि थादोंमोन नङा होमबा बिदिनो आरोना बयहाबो माने मोनसे नङा मोनसे बयहाबो माबानि थाखाय जाहोन थाखाय आरो बेखौ जों गुबुननो आं दहाय बुंखादों गुबुननो बुंफ्रुनानै होबाबो जोंहा जेबो लाब गैया गावखौबो नायनांगौ गाव सिगाङाव मामोन उनाव मामोन बै सिगां समाव गाव मा मावबोदोंमोन गावनि दायखौ दोनखोमानानै मालायनिखौल' आसि थुयै थुयै नोंना बे जायाखै होननाया बिराद गिदिर मोनसे माबा जायो बेफोरबायदि माखाया माने गेम गेलेजाया आरो दा गथ' जोनोम होबाय गथ'नि फिउचारनि खोथा दं फिउचाराव बिथाङा गथ'आ मा जानांगौ मा जानाङा दाथ' बे भिडिअआ जोबला दा दिनै बे भिडिअआ फेसबुकआव आपल'ड जाबाय इउटुबाव आपल'ड जाबाय बे भिडिअ दानांगौ मानि देनांबो गथ'आ बेखौनो देनां देरनानै लानानै जेनेबा प्रिति आरो एमजेनि गथ'आ बेखौ नुहैसिगोन दाना नुवा होमबा बे भिडिअ दानलाना बे भिडिअ गोमोराना इउटुब थाजोब्बाय नालाय बे माने नुजोबसिगोन जे बिदियावनो बिदिल' दान जादोंमोननो बावनो बेफोरबायदि जोनोम जादों बे बाथ्रा फैनोसै दाना गथ'आ उनाव नुसनसै लाजिनाय बिदि जानोसै ना दा जेनेबा बिमा बिफाखौ मिथिनोसै बिमा बिफाया बिदि हो दा बेफोरखौ जों मानसिफ्रा सोर साबसेया सानो बुंनानै होनायासो साबसिन जाबावो नङा बुंनानै होनायासो साबसिन देनां बिसोरनि एखे बैसोनि मानसिफ्रा लोगो मोनलायोबा आरो बुंबावनोसै नोंना गोदो बिदिमोननो बिमा बिफा बायदि अनेकथा खोथा रायलायनाय जायो दा ओंखायनो जोंनि गेजेराव माखौ मा होननानै जोङो मालायखौ माने रिउमार खालामना होनाय बेफोरबायदि बाथ्राया जोंनाव बारा जायो आरो इउटुबफ्रावबो जों लाबोयो जेनेबा दा आं जेरै लाबोनाय जाबाय बिथांमोननि गेजेराव हाबखावनानै आं बुंलायबाय दा बेनो आंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे माबा गोरोन्थि जालायबाय थेवब्लाबो आं दिनै लाना फैबाय होमबाबो आं बुंदों मानोना गावनि गोरोन्थिखौ दोनखोमानानै गुबुननि गोरोन्थिखौ आसि थुनानै बुंनाया बे नोंनि माबा नङा बे मानसिनि गुन नङा आरोखि आं बुंखाबाय